मोनद' हारिया एसटि जायोब्ला जोंनि फरायसाफोर जायफोरा साख्रि नागिरो बा जायफोरा माने हायार स्टाडिसनि थाखाय सिमां सुजुनानै दङ बै मानसिफ्राथ' भिक्टिम जागोनानो खैफोदाव गोग्लैगोनानो आरो बै फरायसाफोरनि बिमा बिफायाथ' खैफोदाव गोग्लैगोनानोखा। नाथाय मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसो लाखिखा, जाय पलिटिशियानफ्रा जाय राजखान्थिगिरिफ्रा पलिटिकेल लिडारफ्रा एबा माहारियारि आफादफोरनि लिडारफ्रा एसटि जानांगौ होननानै एनअसि होदों, आगोलबो होनाय नुदों, दाबो होदों, दाथ' बिलाइ नाङाखै, जासिनानैसो होदों नांगोन नामा होननानै बै लिडारफ्रा जाय लिडारानो जाया मानो उनाव फैनाय लिडारफ्राबो सोरबा जुदि होयोबा बै लिडारफ्रा खिन्थु बिराद गिदिर फाब नांगोन आरो जारिमिनाव बर'नि जारिमिनाव बै मानसिफोरखौ साफा साफा हारिनि सुथुर जोलैनि हांगार होननानै लिरनाय थागोन बेफोर। मानोना जारिमिनखौ थाङै थाङै उनाव जोंसो लिरहैगोन, जोंनि उन जोलैयासो लिरहैगोन आरो बै उन जोलैफ्रा बेखौ जेब्ला भुगिगोन आरो भुगिनाय उनाव बै मानसिफ्रा लिरगोन उमुक लिडारा जोलैनि हांगारमोन। बियो बर' हारिनि माने एसटि स्टेटासखौ गुबुन मानसिफोरखौ होफादेरनानै जेनेरेल बायदि समान खालामनानै दोनलांदों। बे मोनसे आरो बेथ' बे दाना जाय लिडारफ्रा गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय भट बेंकनि थाखाय बिसोरनो बे सुबिदाखौ होयोब्लासो आंनो भट होगोन, बिसोरनो बे खामानिखौ मावना होयोब्लासो आंखौ मोजां मोनगोन आरो आंनो भट होगोन, आं आरो चिफ जाबाय थानो मोनगोन, जोंनि पार्टिया देरहाबाय थागोन, जोंखौ मोजां मोनगोन होननानै एनअसि होदों बा सापर्ट होदों। फर्मेलियानो जा इनफर्मेलियानो जा रिटेनानो जा आनरिटेनानो जा, खिन्थु बिथांमोना मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिनाया मोजां, गाबोन समनिया बर'फोरजों लोगोसे बै मोनद' हारियाबो जुदि एसटि जायोबा नोंथाङा लिडार ना बर'नि एबा एसटिनि, गाबोन समनिया नोंथांनि बै चिफनि मासिखौ बै कच राजबंसिफ्रा लागोन, बै सोरबा गुबुन हारिनि एसटिफ्रा बे चिफनि मासियाव जिरायगोन। दिनै बिटिसिआव माखासे समस्तिफ्रानो एसटि समस्ति, मोनफा मोननै समस्तिफ्राल' अपेन एबा जेनेरेल। नाथाय बै मोनद' हारिया एसटि जायोबा नायबाय था, बै एसटि समस्तिफ्राव बर' मानसिफ्रा इएम जायोमोन, एमसिएलए जायोमोन, खिन्थु फैबाय थानाय बिटिसिनि इलेक्सनाव जेराव माने 20 बोसोर सिगांनिफ्राय बेयाव बर' एमसिएलए बर' इएम जायोमोन, फैबाय थानाय इलेक्सनफ्राव नायबाय था बै समस्तिफ्राव सोरबा राजबंसिया सोरबा बामुन कस कलिताया बेयाव इएम जागोन, एमसिएलए जागोन। होमबा खालिसो बुजिना मोनगोन जोङो मा खोमानानै लाखो, मा गोरोन्थि मावबोखो आरो बै बुजिनाय समसिम जोंनिया सुद्रायना लानायनि समानो थाहैनाय नङा। अरायबो गोसोआव लाखिखा, पलिटिशियानफोरा बे बांसिन गोदोर सुद्रायनो हायै खामानिखौ मावनानै गालाङोबा मिथिखा बर' हारिया माब्लाबाबो बेखौ, बर' हारिनि उन जोलैया माब्लाबाबो बेखौ निमाहा होनाय नङा आरो गिदिर फाब नांगोन बेबायदि लिडारा, जायखिजाया लिडारानो जाया मानो। सिगाङाव सोरबा होदोंमोनबाबो बेखौबो आं बुंदों, राजनिति पार्टिखौल' बुङाखै, सोरबा माहारियारि आफादा होदोंमोनब्लाबो बेबो फाब नांगोन। इयुनाव सोरबा फैबाय थानाय लिडारा राजनिति आफादानो जाथों, माहारियारि गुबुन समाजारि आफादानो जाथों, बे लिडारफ्रा जुदि होयोबा गासैबो फाब नांगोन, उन जोलैया बेखौ मावनाय नङा। आरो नायबाय था जोंनिया बै बिटिसिनि समस्तिफ्रावनो बांसिन मानसिफ्रा एमसिएलएफ्रा गुबुन हारिनि मानसि जाजोबगोन। अब्ला नायबाय था बिटिसिनि चिफ ना सिएम गाबोन समनिया बर' नङा, सोरबा कच राजबंसि कच कलिताया जागोन। अरायबो गोसोआव लाखिखा। अब्ला साननानै नाय, जिउ होनानै लाबोनाय बिटिसिआवनो बिटिसिनि चिफआनो सिएमआनो गाबोन समनिया सोरबा माने अपिन कलिताया जागोन, सोरबा महन कच राजबंसिया गाबोन समनिया जुदि चिफ जायोबा बिनि खाथियाव थांना रायलायनोबो साहस मोननाय नङा। आरो जों रायजोफ्राबो बुजिनांगो बैबायदि लिडारफोरखौ जोङो खेबसेल' चान्स होनांगो, खिन्थु नेक्स्ट मालाबाबो जों बेखौ गिदिर लिडारनि मासियाव, दैदेनगिरिनि मासियाव जों लाबोफिननो नाजानो नाङा थारमाने। अरायबो गोसोआव लाखिखा।